खुलुमबाय लोगोफोर नै आं दिनैबो जानायनि भिडिअ लाबोलायबाय नोंसोरनि गेजेराव आरो बुंखानोसै लोगोफोर सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै हो भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायनायदो सापर्ट खालामनायदो आरो लोगोफोर ओमफ्राय नै दिनैनिया जादों नाफाम बाथोन दङ ओमफ्राय नै कारजि ओमफ्राय फानलु थाइथाम बयलार बेदर दिनैनिया होमबा लोगोफोर जाहोलांनोसै दालि सालिसै नाफाम जानायनिल' भिडिअ लाबोबाय थानाय होनजायोहाय लोगोफोर जेबो देखायनोबो गैया नालाय जोंनालाय संना खावनाय जानाय बिनोसै निजेनि संनाय खावनायखौनो देखाय थानो जायाखै निजे जायाबा फिसालाय आंनो संना होबाय थायो आरो खालि पियाज बिलाहि फानलु सामब्राम देना होजोबो संजोबो Lo bagus siap cepat.
गाज्रि बाख्ला नाफामाव लबथाबबाय जासिगोन फानलुआबो ससे होबाय जाहांलायबाय लोगोफोर नै स्लिम स्लाम बेदर दं नालाय बेदर थाबाथाय होथारो ओंखाम लोगोफोर सुथि सुथि नांलायबाय बेखिनियानोसै नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनलायगोन होनबा बाय बाय